नै मबाइलखौ मानो गावहरखो नों बिथिंजा No, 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 no.มีกล้องนึงมาซะเด้อฮะมาโอ้ปิดเข็ดเขาพวกเราไม่ได้เงี้ยกูได้การหนึ่งเนี่ยเบียร์ฮะเยอะnày tôi scan đây lại này y cái này này cái này đây đây lại khăm này này cái khăm này ui này khăm này để lại khăm lại cái lại mình đi đây đi khăm để đem bay đi thăm được đấy đi thăm được đấy thôi đi nhiều đấy để chị muốn thằng xin sao này má nơi mobile man kau kena bincang ja kau an bukan nak kai biar Tuan sekian bima jeng bulai deng. rangsin jaring bahaya Mana kau ke mula? rangsin jaring Bu mam ke bu? He. Bu. Kaneo mana bu? Kaneo. Ayo bima. Kutu. Mau bela lagi mau bela. Oi tasar थाम्फै आयु ओमफ्राय नै खामानियानो जोबा जोंना दाबो माने राबार टेपिं खालामफैदोंमोन आरो ओमफ्राय दायो हो दायो ना दायो प्रसेसिं सोलिगासिनो आरो माने अखायानो नागारा नालाय ओमफ्राय बेलासियावसो एसे नागारबाय ओंखायनो हानो मोनथाराखै नालाय राबारखौ टेपिं खालामनो मोनथाराखैमोन नालाय गोबाव जाबायमोन अखायानो नागारा नालाय ओमफ्राय दिनै दसे अखा नागारनायावनो हाफैबाय आरो माने टेपिं खालामफैबाय मोनालायबाय मोजां नुखादों पियरनो दानो न'आव थांनो मोनबावासो बेखौ मावखांजोबबायबो आरो बेलेगाव थांबावनांगौ खामानि दंबावो थोंसि थानानै आंखौ रायबावो नाय लस जाहोजोब्बायथ' आरो गावनो हादों आं लिंबोआबा नोङो बिसिमबांखौ मोनगौमोन दिनै नाय बेसेबां बुरजा ओंखारदों नाय दाख्लैथ' खमसो गदोंमोन नाय एसेबां बुरजा नाय आं मिन्थिखाबायब्रा मोनखानाय नंला जाबावो अखा हागोनखौ गाव मिन्थिखाथारबायमोन नै ओमफ्राय नाय अखा हाबाय नामा दायो अखा हाबाय माराम मोनफिननो थोआ ओइ नै बेखिजा ओमफ्राय साना दासो बोथोरा जोरांदों आरो ओइनो गोजानो दासो सान ओंखारनाय बायदि जालायलायबावदों बेहाय
नै बाहाय बाल्थिंसे सोखांबाय आरोना लाथा खाबावबायसो ओमफ्राय माबार जि लांनांगौ दायो थाब थाबनो थाब थाब लाथा खासै दायो दाबायदियाव खांखांबाय गैला नैबेनाथ' दसेनो लाथा खाबाय नालाय आसुरितखा